सा गिबियावनो आं दिनै नुजाफैनो हानाय खौरां बिजोंनिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय मोजां मोननायखौ बावग्रोबाय आरो खौरां बिजोंखौ नायगिरि बिथांमोननिसिमबो जोंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ आं बावग्रोबाय। दा बे दिनैनि खौरां बिजोंनि गेजेरजों जोंहा माखासे बाथ्राफोरखौ एकदम फोरमायथारनांगौ जानानै दङ। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय कारिगावनि जे गायसनजानाय माइगं बाथौ फरायसालि, दा बे माइगं बाथौ फरायसालिखौ गायसननाय मिरु बाथौ धोरोमारि आफादनि बाथौ मन्दिर आरो बिनिनो माइगं बाथौ फरायसालिनि हस्टेल, बे हस्टेलनि सायाव बा थानाय बिथानि सायाव साखाथियावनो थानाय जोहोलाव दैमालु क्लाब, बिथांनि आफादगिरि नेहाथारि आरो माखासे सोद्रोमाफ्रा माने स्कुलनि बिथानि सायाव, हस्टेलनि बिथानि सायाव आरो जोंनि मन्दिरनि बिथानि सायाव हेंथा खालामनानै गुबुन मुं सोलायनानै प्रप'जाल दैथायनायखौ जों मोनदों। दा बेवहाय मिरु बाथौ धोरोमारि आफादनि बाथौ मन्दिराव बिसोरो माने जोहोलाव दैमालु कमिउनिटि कालचार सेन्टार होदों आरो लोगोसे माइगं बाथौ फरायसालि हस्टेलाव जोहोलाव दैमालु कमिउनिटि हल, लोगोसे माइगं बाथौ फरायसालियाव जोहोलाव दैमालु मिनि स्टुडियाम बेबादि होनानै मोनसे प्रप'जाल खालामदों। दा बे प्रप'जालखौ जोङो गिबियावनो माने ग्राम सभानिफ्राय गासैबो बे ओनसोलखौ गावबागाव प्लट हिसाबै स्कुलनि, मन्दिरनि, हस्टेलनि, क्लाबनि, फोथारनि बानायनानै होखाजोब्बायमोन। दा बेखौ बिसोरो सिखावै माने बेबादि प्रप'जाल खालामनाय गथायनायखौ जों नुनो मोनदों। दा बेवहायनो बे बिथानि सायाव दावराव दावसि खालामबाय थानायखौ जों नुनो मोननानै दिनै बे खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे बाथ्राखौ फोरमायनो गोनां जादों आरो। दा बेवहाय बे बिथानि खौरांफोरखौ जों रायलायनांगोन जे बेवहाय माइगं बाथौ फरायसालिया बोरैहाय गायसनजाफैखो, बा जोंनि दा माइगं बाथौ फरायसालि गायसननाय बिथाखौ बाथौ आफादा आवग्रिनानै लादोंमोन। दा बे हाया फरेस्ट लेन्ड। दा बे 1992 मायथाइनिफ्रायनो बेवहाय मोनसे बाथौ आश्रमजों लोगोसे सोलोंथाइनि फसंथान गायसननो होननानै थांखि लानानै दंखायोमोन आरो बेबादि थांखि बादियैनो बेवहाय बेसेबांबा गोबाव सम बाथौनि माखासे मन्दिर गायसननानै बा सिबिसालि गायसननानै बेवहाय माखासे आबाद मावनानै फसंथान गायसननायनि थांखिफोरखौ लाबोबाय थादों आरो मावबोबाय थादों। बेबादिनो फैयै फैयै 1996 मायथाइयाव सावथाल आरो बर'नि मोनसे दाङाबाजि जादोंमोन। दा बे दाङाबाजियाव जोंनि आफादा बाहाय आबुङै मावफुंनो हाथ'वाखैमोन आरो बाहाय रिलिफ थानाय जादोंमोन। दा बिनि उनाव बाहाय एसे सेरखाय बेरखाय जादोंमोन। खिन्थु बिनि उनाव जोंनि बाथौ आफादा आरोबाव 2001-2 मायथाइनिफ्राय बे बिथाखौ आवग्रिनानै लाफिननाय जादों। दा फैयै फैयै फैनानै बे बिथायावनो माखासे बे ओनसोलनि सोलोंथायारि थासारिखौ नोजोर बोनानै बे ओनसोलाव जेला बिटिसि सुक्तिनि उनाव जेब्ला माने UDBPF होननानै बैयाव मोनसे अफिस गायसनफैदोंमोन। दा बे गायसनफैनायाव दावराव जालायनानै बे ओनसोलाव मावबाय थानाय मानसिफोरखौ लांनानै जोंनि बाथौ आफादनि सानैसो मानसिखौ लांनानै बेवहाय माने NDB आरो BLT बे समाव दावराव, जों बुंनाङामोन दा बुंनांगौ जाबाय। NDB BLTनि दावराव जानायाव माने बेहाय UDBPF अफिसखौ माब्रैहाय गायसनहोनो मोनखो होनलायनानै मोनसे लांनानै बिसोरखौ प्रेसार हैनायबो जादोंमोन। दा बेवहाय इमिडियेट मोनसे सोलोंथाइनि फसंथान खालामदो, नङाब्ला जों बाहाय दोननाय जानाय नङा होननानै दावराव जालायनाय जादों। बे दावरावआवनो जोंनि बाथौ आफादाबो आबाद खालामनानै आवग्रिनानै दोनखानाय हिसाबै आरो गोदोनो थांखि लाखानाय हिसाबै जोंनि मिरु बाथौ धोरोमारि आफादजों सावरायलायनानै आरोबाव बे ओनसोलनि रायजो राजा, दा जायफोर माने जोंनि सायाव दावराव खालामदों बिसोरनि बिफामोन, बिसोरनि न'खरनि मानसिफ्रानो ज' जालायनानै बे ओनसोलनि थाखाय माने फरायसालि गंसे नांगौ होननानै 2002 मायथाइयाव गायसननाय जादों। दा बे गायसनखांनायनिफ्रायनो माइगं बाथौ फरायसालिया दिनैसिम हायार सेकेन्डारिसिम दिनै थाखो खालामफैबाय आरो बेवहाय 6 खेब मेट्रिक आनजादबो होफैबाय। दा मेट्रिक आनजादावबो जोङो सेथि आरो नैथि मासि लाहोनानै 100आव 100 जौखोन्दो उथ्रिसार होनो हानाय जाहैबाय। आरो बेजों लोगोसे थांनाय 2025आवनो सेथि बेच हिसाबै हायार सेकेन्डारि फाइनाल आनजाद होदोंमोन। बेवहायबो 100आव 100 जौखोन्दो पास खालामनो हादों।
आरो स्कुलनि मुङाव जोंहा NOC दङ फरेस्ट अफिसनिफ्राय, ओमफ्राय लेन्ड हल्डिं दङ, आरो बिनि CHD सिम गासैबो एप्रुभेल दङ, आरो फरायसालिया गासैबो माने हायार सेकेन्डारिसिम प्राइमारि लेभेलनिफ्राय अर्डार दंजोबो। आरो जोंनि साखाथिनि मोनफ्रोमबो फरायसालि ओनसोलफ्राबो जोंखौ माने NOC होनानै बे फरायसालिखौ गायसननायनि थांखिखौ होनानै होदों। दा बेबादिनो फरायसालि गायसननानै जों सामलायनानै दा फैयै फैनानै जोङो माइगं बाथौ फरायसालिनि मुङाव जेला जोंहा हानि मोनथायनि आयेन फैबाय, फरेस्ट राइट एक्ट। दा फरेस्ट राइट एक्ट हिसाबै फैनाय लोगो लोगो मा खालामबाय जों 2015 मायथाइयावनो जों बाहाय ग्राम सभा दादोंमोन। नाथाय बे समाव माखासे राजनितिक प्रेसाराव बेफोर भुवा होननानै जोंनि हानि मोनथायनि सायाव जों जेला मावनो नागिरदोंमोन बेखौ द्रप दोननो गोनां जादोंमोन। फिन जोङो 2018 मायथाइयाव माने आमगुरि ग्राम सभा हिसाबै गासै 8था गामिखौ लानानै जोङो ग्राम सभाखौ दानाय जादों। आरो बे 8था गामिखौ लानानै ग्राम सभा दानानै मावफुंनायनि गेजेरजों जेला हानि मोनथायखौ जों मोनहां जायो, बे मोनहां जानायाव मा जाबाय, माखासे मानसिफोरनि थुनज्लायनायाव जोंनि ग्राम सभानि खामानि मावनाया जायाखै होननानै गंब्रै गामिया माने जोंनिफ्राय गावनानै थांदों। अब्लाबो जोंनिफ्राय गावनानै थांदोंब्लाबो गंब्रै गामि, जेरै जोङो बरलामगुरि, सामागुरि, आमगुरि आरो माइगंफुरि, बे गामिनि लोगोसे जोंनि प्रप'जाल बानायखानायजोंनो जोंनिफ्राय गावनानै थांनाय गासैबो गामिफ्रा माने बेक्ति हिसाबै सुबुंफोरनि हानि मोनथायखौ मोनजोबनाय जाबाय, गासैबो बेखौ मोनजोबनाय जाबाय। बिनि उनाव मा खालामबावबाय, जोङो दाना गामियारि फसंथानफोरनि मुङाव एप्लाइ खालामबाय। दा बे एप्लाइ खालामनायाव माखासे जोंनि गामि ओनसोलनि थांनाय साब डिभिजनेल मिटिङाव माने पास जानानै दा जों सार्टिफिकेट माने जोंनि मिरु बाथौ धोरोमारि आफाद बे बाथौ मन्दिरनि मुङाव बिसोरो गुबुन मुं सोलायबाय, आरो माइगं बाथौ फरायसालि हस्टेलनि मुङाव गुबुन मुं सोलायबाय, आरो माइगं बाथौ फरायसालिनि मुङावबो गुबुन मुं सोलायनानै खालामबाय। दा बेहाय आयेन बादियै ओरैनो ग्राम सभा नङाबा जाया होननानै मिथिखागौ। दा बे हिसाबै थाखानाय आमगुरि ग्राम सभाखौनो बिसोरो स्रोदै सिफायनानै बा सानैल' प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि मेम्बार, बे सानैखौ सोलायनानै गोदान कनेकेश्वर आरो दीपक होननाय बिथांमोनखौ प्रेसिडेन्ट सेक्रेटारि मुं दोननानै बिसोरनि मुंजों दा मोनसे गोदान प्रप'जाल होनानै एप्लाइ खालामनायखौ जों मोनदों। दा बेवहाय सिखावै माने बेबादि प्रप'जाल होनायखौ जोंनि माइगं बाथौ फरायसालि आरो जोंनि बाथौ मन्दिर आरो माइगं हस्टेलनिफ्राय जों जोबोद गोसोजों माने दुखु मोननाय फैदों, सोंखारिनाय फैदों। मानोना बेबादि मावनो नाङामोन। दा मेनलि मावनायाव जों नुबाय थाबाय माने जोंनि एगेन्सै जायफोर मावबाय थादों, दा बिथांमोनखौ जों गले गले सावरायदों। आगोलाव नैबेजों सिमाबो बानायदों, खेबथामसो जाबाय सिमा बानायनाया। जों मानिनाय सिमाखौ बानायो, दाबो स्कुलखौ न'खौनो सिफायनांगौ जानानै दङ। दा बेखिनि जों सावरायलायनायनि गेजेरजों थि खालामनानै गासैबो रायजो राजाफ्रा मानियोब्लाबो माखासे माने सानै साथाम जेरै दङ, दा बेखौ नों मुं मख'थारनांगोन। सेथियावनो जों मख'नांगोन जाय अख्रा खालामबाय थादों माने सिबिसन नार्जारि, बिथाङा बे लकेलनिनो आरो बे DL मेम्बार हिसाबै लाहैदों। आरो जों खोनानो मोन्दों दा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथाङा माने डिबेट सेक्रेटारि होननानै जों मिथिनो मोन्दों आरोखि। दा जोंहा मोनसे सोंलु बेरखांबाय थादों, माने एथ'ग्राब गले गले खनले जोंजों रायलायसेयावबो, गले खनले जों अफिसियेलि रान खालामसेयावबो जाहाथे बिसोरो माने गले सिखावै माने जोंनि बे हाखौ लानो, क्लाबनि नामाव लानो आरो जोहोलाव दैमालुनि मुङाव लानो बेबादि नाजाबाय थादों। दा बेवहाय एबसुनि वार्कार हिसाबै जोंहा मोनसे सोंथि फैबाय, माने बियो एबसुआवबो इनभल्भ दं नामा बे जोंनि स्कुल सेनो नागिरनायाव, एबसुआबो माने मन्दिर सेनो नागिरनायाव इनभल्भ दं नामा, जायखौ जों मन्दिरनि गेजेरजों माहारियारि खामानि मावनो नागिरदों, जाय जों फरायसाफोरखौ लानानै मोजां सिमां नुनानै बेसेबांबा मोजां गथ'फोर दिरुनहरदों। दा बिनि सायाव दं नामा जोंहा बेखौ मोनदांदों। आरो बेजों लोगोसे दा जायफोर क्लाबनि सेक्रेटारि आरो प्रेसिडेन्टआबो राजु बसुमतारि, ओमफ्राय बिनि उनाव दङ जोंहा नेहाथारिया सुभास नार्जारि। दा बिथांमोनखौबो जों नुनो मोनो माने आनसलिक एबसु अफिसजोंनो जगाजगखौ थाबाय थानायखौ जों नुबाय थादों आरो। दा अब्ला जों बिनिफ्रायनो माने गोसोआव जोंहा दाउटसिन जादों जे एबसुआबो दंफायो नामा मोनसे। आरो दा अफिसियेलि जों जेला रान खालामनानै जों अफिसाव जगाजग लायो, अफिसना बुङो गोजौनि प्रेसार दं। दा गोजौआव सोर प्रेसार थागोन? गोजौआव प्रेसार दंबाथ' दानि सरखार दं। दा अब्ला दानि सरखाराबो माने स्कुलनि सायाव सिफायनानै गुबुननि हायाव होनायनि थांखि दं नामा?
मन्दिरखौ सिफायनानै गुबुननि माबायाव थांखि दं नामा? दिनै बेसेबा गिदिर गिदिर मन्दिर लुबाय, माहारिनि जौगाथायनि जों खामानि मावबाय, आरो फरायसालि लुबाय, फरायसालि दिनै हायार सेकेन्डारिसिम फरायसाखौ जों सोलोंथाइ होगासिनो दङ, हस्टेल लुबाय। बिनि हानि सायाव जुदि बेबादि खालामदोंब्ला दा जोंहा सरकारनि सायावबो एसे दाउट जानो गोनां जादों आरो। ओंखायनो जाहाथे दानि सरकारनि सायाव आरो आं दुलाराय बर' फरायसा आफादनि सायावबो जों खावलायनोसो नागिरदों दिनै बे मिडियानि गेजेरजों, जाहाथे बे फरायसालिनि सायाव माबा मोनसे बेबायदि गाज्रि नोजोरजों लायाजासे, बा मन्दिरनि सायाव माबा मोनसे गाज्रि नोजोरजों लायाजासे, जाहाथे बेखौ गुसुं समनि गेजेराव समाधान खालामो आरो सिखावै ग्राम सभा दानायफोरखौ जों बोस्रांनानै जायहा माने मावबाय थाखानाय आरो आगोलनिफ्रायनो मावबोनानै बेखौ साक्सेस खालामबोखानाय, गामियारिफोरखौ जों हानि मोनथायखौ मोनहोबोखानाय, दा बे हिसाबै थाखानाय ग्राम सभानि गेजेरजों जाय प्रप'जालखौ हरनानै दंखायो, बेवहाय जोङो आमगुरि ग्राम सभा हिसाबै क्लाबनि मुङावबो फिल्ड दोनखानाय दंखायो, जोहोलाव दैमालु क्लाब एन्ड लाइब्रेरिनि नामैबो प्लट दंखायो, आरो माने बाथौ मन्दिर, स्कुल आरो गासिबो बाहाय 12था प्लट, गासै 12था प्लटखौ जों दोनखानाय दङ। ओंखायनो गोरबोजों खावलायनो नागिरदों जाहाथे बेबादि दावराव दावसि खालामलायाजासे, बा अफिसियेलि जोंनि सायाव हेंथा होबाय थायाजासे, बा मेन्टेलि जोंखौ प्रेसार होबाय थायाजासे गोरोबलायनानै जाहाथे बेखौ मावफुंनो हायो, आं बेखौ गोरबोजों दिनै खावलायनाय जाबाय। आरो जाहाथे एमब्राब्रायैनो बावहाय जुदि बेबादि माने नाजाथाबनायनि गेजेरजों बिसोरो माबा मोनसे खालामनो नाजायोब्ला, बा बे हाखौ स्कुलनि अनगायै दस्रायाव डाइभार्स खालामनो नाजायोब्ला, मन्दिरनि सोलायै माबा मोनसे मा होनो कमिउनिटि कालचार सेन्टार बानायनो नाजायोब्ला, दा बेवहाय जों बेखौ आयेननि बेब'स्था लानो गोनां जागोन, आं बेखौ फोरमायथिनाय जाबाय। मानोना आयेननि बेब'स्थायाव जों रान खालामगासिनो दंखायो, दा बेखौ जुदि एंब्राबायदि खालामोबा जों गोजौसिन माने हाइकर्टआव नङाबा सुप्रिम कर्टसिमबो जों